my god बनबैसे सिनबावनांगौसो आयु नङाबा बोरै जानो दे जोंहाथ' बनजों संबाय थानायनि खोथा ओमफ्रायथ' बिमायाबो आंना बैसोसो जाबाय बहा आरो बन सिनबावनो हानो बेलाय उफाय गैयाना टिक्लायाबो टिक्लायैनो दं दाबो बेखायनो एकदम धामाका सिनजोबनोसै आङो आथ' नङा बे मानसि गाज्रिफ्रानोथ' जोंनाव मानो फैखो फैफेरानो मानि सोथोर बेलाय जोंनाथ' जेबोआनो गोमानो थाखाय गैया होमबा मानि थाखाय फैखो खावथावथाव जेबो बुस्थुबो गैया नाथ' जोंनाव खाजाना धोन सम्पति दं ना जोंनाव मा दङ दे जेबो खिमथि बुस्थुआनो गैया दामि बुस्थुआनो गंसेबो मोनसेबो गैया होमबा मा खावनो फैखो दे बिसोर सिखावफ्रा ना दाखायथसो मा जेनेबा एच्छाला एफआइआर खौसो मोनथिगौ आङो एफआइआर हैखानांगोन र' कानुन आयेननि नोजोरजों नोंसोर बासियाथ' आरो सानसे आंहाबो पुलिस जागोन बिदिनो सिखाव हमगोन गाज्रि मानसिफोरखौ हमगोन टिकियाव होनबाय थागोन आंनि सिमाङा जाफुंनो गोबाव गैला मानो जाया दे जानांगोन मानोथोहाय इसेबां रागा दङ दे नोंनाव मेहे सम एसे बोरैबा सोमोन्दै लाङो आङो ओरैनोथ' अननायालाय अनो अब्लाबो बेना बे रागायानो थाबाय थायो आरो मानोबा बिदिथाय मानसियानो आरोथ' गाव माबा मोनसे मावब्लालाय मोजांसै आरो मानोना दाथ' हाबाबो जाबाय नालाय नङाबालाय बेसे आइ आफानिफ्रायलाय लाबाय थानो दे बिबाय थानो बिसोरबो बिमा बिफा नालाय बिबालाय हरखागोनानो नायखागोनानो गावनि गथ'खौलाय मानोथो नाया जानो हनै आंनासो बुजिनोनो नागिरा बेहा मेहे नों मोजांब्लानो गासैबो मोजां आरोथ' मोजां साननाय लाबोब्लानो गोसोआव गासैबो मोजां जालांगौ ना नाथाय नों फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै रागा जोङोब्ला आरो बेबायदि जानला मानला सानोब्लाथ' एसेबाबो बोरैबा जालाङोना गोसोफ्राबो बुंनायालाय बुंनो सानो नाथाय बांद्रायबो जेबो बुंजाथाराबा मानसियालाय गाज्रिद्रायबो नङा आरो मोजांद्रायखौबोथ' आं मा होनबावनो एखनबा समाव बोरैबा जालायलाङोना मानसियानो दा बेनोसै आरो आफायाबो बेसेबांबा अनो मालाय गावनि फिसालाखौ जेरै आइयाबो हनै असे नङाब्ला बिदि एसेबां अनो फिसालाखौ बुजिनांगौ ना मेहे नोंबो माब्लाबा समाव बिमा बिफानि खोथाखौबो लानांगौ है मा दुखु मोनसैलै आं एखनबा नङा जेन'बा नों बिदि उल्था उल्था बुंबोला ओरैनोबाथ' आरोथ' लोगोफोर दिनै भिडिअ एसे गुसुं जाबाय दे माने नोंथांमोनाबो बुंहरो आब' भिडिअखौ सानफ्रामबो लाबो आगैमोनहा ओमफ्रायो मोजां मोनो आरोना बिदि बुंबोला दा बेखायनो हे जि जाय जाथोसै ससेब्लाबो लाबोनोसै होननानै लाबोबाय आरो लाबोबालाय माथोरा आंथ' होबायानो थागौलै जुदि हानाय मोनबा आरोना आबौ सफैबाय नोङो मानोथो सफैया जानो आबौ नों लिंहरबाय आरो आं फैया बिदिथ' जानोनो हायाना होमबालाय थ'दो आबौ न'आव थांबा नोंथ' मिथिखायो आबौ आं बे न'आव थांनो मोजां मोना नाथाय आंनि हाथरखिनि साहा फुदुंनाय मोनलोंनांगौमोन ना आबौ नोंजोंसो लोगो हमफैदों आङो बे न'आव थांनो फैयाखै अके दे जागोन दे ओमफ्राय मोनिया लाबोदों ना मानो लाबोआ जानो आबौ थेंक इउ स' माचलै आबौ थेंक इउ स' सुइट खालै आबौ बहाय मोनदों जाबाय दे बेबायदि जाबाय मोनसुला आबौ हाथरखि आबौखौ थांदो खुलुमहैदो नांथ'ला दे आबौ आंहाबो थांनांसिगौ आरो नाथाय दसे सा लोंनानै जागौमोन आबौ दसेनोबा जायोमोन नाय आबौ मेहेर दिनै आं हाबाबाबो जेबो नङा दे नाथाय नोंसोर फैदो साननैसो न'आव आं बिराद गिदिर पार्टि होगोन नोंसोर सानैनि हाबानि नंगौना आबौ वाव ग्रेट खामाथो होमबालाय दे ओमफ्रायथ' आंनि आबौनि पार्टियाथ' माम जाखायोना राइट आबौ एकदम 100% आबौ अके बाय दे होमबा ना थाथ'दो बिदिब्ला आं थांदिनि आंनि आबौखौ फाग्ला खालामनाया बेसो नामा होमबा बाय आबौ नुबाय सुइटहार्ट आबौआ बेसे मोजां नुनायाथ' नुबाय थुदो थांदिनि होमबालाय दे थुदो बेफोर फैसाजों माबा मोनसे प्लेन खालामगासिनो आङो माबा मोनसे बायखागोन आङो ओमफ्रायथ' माबा मोनसे बिदिनो लासै खालामजोबगोन आङो मानिथो बेलाय ओरैनो बेखार जिरायाब्रा आङो ओमफ्राय सोरां लाइफआनो डेन्जार जालांबायलै
डेन्जार माने थमा ओरैबायदि जालांबायना बुंनोथ' माब्रा एखनबा सोदोबखौ नागिरना मोनलालै आङो ओमफ्राय फैसायालाय आंनाव दंखायोमोन बेखौनो लांग्रोदो दाख्लै आबा जायख्लंनि हस्टेलावबो हैनांगौ होननानै एसे बख'नानै दोनखादोंमोन आङो गैया नङा दंग्रा फैसाया ओमफ्राय माने एसे प्रब्लेम जादों आरोना दाथ' नै गाबोनबो सानदे ओमफ्राय आरो नै दिनै एसे प्रब्लेम जाबायबा नांखासिगोन ना साननैसोआथ' दा आरो मेहेरा बुजिला हनै फिसालाया गथ'आबो गोदो उन्दैनिफ्रायनो बिदिनो बियो मेहेरा नांगौबाथाय नांगौसै आरो बा बुंनांला आगोलावबो साइकेल बिनायखौ मोनैनि ओरैबायदि दाय जादों माने गावनि बार्थडे दिनाव नांथारगौमोन आरो बेनो थेवबो बै टाइमावबो सफैनो हायासैना ओरैबायदि जोंबाय सेस बार्थडे पार्टिखौनो खाराब खालामजोबदोंलै औ बिमायाबो गोदो उन्दैनिफ्राय जेबो बुजायबोनोबो रोङासै माथो खालामबावनो आरे अना नङा बिराद अनोलै आङो मा खमि दोन्दोंमोन देलाय गाव उन्दैयाव गावजों थानो मोनासै नंगौ थेवबो नांनाय मानिखौ हरजोबदों दे आङो ओमफ्रायथ' आंनि एसेबांबो दाय गैयामोनलै मे माथो आंथ' थांनो नागिरदोंमोन ना नाथाय माया आंखौ थाङाखै औ सोरां आरो बेजों लोगोसे उन्दैनिफ्रायनो बिमाजों बिस होबोजानाय खोथा बाथ्रा बायदिसिना हरखाबैलाय बोरैथो माबानो दिनै माबा मोनसे दाहा जानानै थायो बुङो ना दालायथो हाजार सम बारलांथों अब्लाबो गोसोनि बबेबा खनायाव दाहा दुखु गारैबायदि जानानै थायोना दङरा दाहाखौथ' मा बुंबावनो नोंनि समनिफ्रायनो दं थेवबो समजों गोरोबना थानोथ' सोलोंबोबायलै माथो बुंबावनो रायमि सोलोंखानांगोनथ' आंबा नोंनि नोंदा गैयाबाबो थानो सोलोंगासिनो आरो बिदिनो जेरावखि गैया मानो आदायाबो नोंजों थाखागोन औ सोरां थांदो फैसाखौ हैग्रोदो थां मा खालामबावनोसो नंबायलै आं एखनबा एमि मोनथिगौना गोसोखौनो रानबाबो थोला माथो जुरिनो खावसे मायानो खावसे आबा साननो खावसे मोन्थाय बाबानो खावसे सना आबा मेहेरनो खावसे रानबाबो थोला माथो नोंनोबो खावसे होनायमोन हामबायसै सोरां दे जेबो नंला दाथ' बिहामजो फैबाय हा मोजां जालांसिगोन दे जोंना बिहामजोआबो मोजांखाना गोदो मायाजों थाबासो गिनांगौमोनहाय दाथ' जोंजों थायोबालाय बिसास गैयालै आबा मेहेरजों दसेनो मा सानो मा मायो अननायाथ' गोबां आनलिमिटेड अनोलै थेवबो माने थोला आरोना अननायानो थोनो रोंला नों दुखु जानो नांला दे ओमफ्रायथ' बाबुआलाय बाबा माबानो दिनै केक बानायनानै जायोनो मालाय फिसालाया आंनि दे दे फैसाखौ बिमाखौनो हैनो थिनसै आङो दा नङाबा आरो आंजोंथ' नांलायबावनोबो हागौना औ दे होमबालाय मा खालामबावनो नोंनि गोसोआनोथ' गोबां बाहागो जालांबाय सोरां नंखागौना आंनि संसारखौबोथ' मा बुंनो बै टाइमाव नोंखौ थखा होनायनि साजा मोनदों आङो बुंनो थाङोब्ला नोंनिनो साव नांमारदों आंनाव नों बुंखादोंमोन आंखौ सानसे फस्थायनांगौ दिनै मोनबाय दे आङो मा जाखो जानायाथ' जेबो जायाखै र' ओमफ्राय नोंजे आरो फैसा बिनानै आफाखौ अख्रा खालामबाय थादोंमोन ना औ माथो नांगौ नालाय नांगौ आरो हरबाय दे आइया लाबोदोंमोन ने वाव होनबाथ' मोजाङानो जाबाय बाव मोजां जालाबायनोसै गैया होनबाबो बिथाबथारनाय मानसिहाय बियो नै जाम्बि बेफोरखौ नों बुंबाबो मानियाना आङो औ मानिया ओमफ्राय बिदिजों जागोन हो जायोब्ला जायो मानो जाया जानो दे ओमफ्रायथ' सुइटहार्ट मानिखौसो सिनाय बुंखाबायना आं दाना माथो जाखो माबाफोर मावनानै जानो हागोन नों आंखौ एसे दुगा दुगा खोथा बुङो बिमा बिफाया एसे अनो रंजा बेखौनो मा बिबाथो होआ आइ आफाया देनाय होजोबो माथो नोंसो आरो दसे समखिनिबाबो नेनो हाया मानसियानो औ बुंबाय थादो आरोब्रा ओमफ्रायथ' मा होनदों नों आंखौ जेबो मावनानै जाहोनो हागोन ना हाया नायनायनो हो नायनायनो माखौबा लेबेललै भाइ गासिबो लेबेल जाजोबथारबाय माथो मा आंबो लिस्टाव गोलैबाय नामा मा होनदों सना नंगौथ' आरो नै ओमफ्राय आबौआबो आशिर्बादसो होलांबावबाय ओमफ्रायथ' थोदोरा खेबसे थांना फैनोसै ना आबै दं आबौ दं ना बिमाया आंखौ
थांनो होगोन जानो ओमफ्रायो सोरखौ सानदों नोंलाय मानो होआ जानो मानोना आंनि आइयाना रागा जोंबा आबौखौबो गियो आंनि आबौआ जुदि रागा जोंनांगौबा ना अब्ला आंबोथ' मा लुगैदोंमोन मेहे बेखौनो सानदोंमोन आइया जोंजों गोरोबथों होननानै जोंखौ गनायथों होननानै आंखौ गाज्रि मोनना दे मेहे नाथाय नोंनि बिमाया नोंनि नोमाया 1 नाम्बार सरि 2 नाम्बारसो जालायलांबाय मिथिबाय आइया थुत जेरावबो आंखौल' दाय आंखौल' मोननोसै सोर फोरोङा नोंखौ गोसोब्लाथ' फुरा अख्रांनि बजायखौनो आंनि खर'आवल' आंनि माथायावल' दोनसिगोन आइया मावरिया जाबानो जे एथ' माने बिहामजा मावरिया जाबानो एथ' खर' जानो आरा मानिलाय एथ' खर' जानांगौ जाखो हो ओइ थामालै सना बे बिदिबा नों बिदि जानाङा ना मा जाया आंनि खर'आनो हाला मोनथिबाय गावसिगोन बायदिसो जाबाय आंनि खर'आनो एकदम ओरैबायदि ओरैनि नोंनि नोमानि नोंनि माबा आंनि माबा माबि आयु हाबाब गाज्रि दामोन आंखौ हामा दामोन हामायाथ' मोनगासिनो आं बेखौबो ओरैबो आथ' मोनसे बाथ्राखौ एकदम थिगखौनो मोना आङो आरो मा खोथा बिलाय नोंनि खोथा नोंनि मेहेर नोंखौनो बुंदों आं नोंखौ माथो खालामबावनो दे आं बुङाखै नामा बिमाखौ बुंदों ओमफ्राय नोंनि नोमाखौनो बुंस्राबाय आङो आंखौ हामा मोननांला बैनिफ्रायथ' खोथा ओंखारगासिनो दंना मानसि जाबाय नालाय खोथाफ्रालाय ओंखारखागोन आयु थोद आरो बे नोंनि आइया आंखौ मा बुंबाय थादों नोंखौलायनो बरायनानै लादोंनो नंगौ मेहे आं नोंखौ बरायनानै लादों थोद बेबायदि नङा गोबाव जाबाय बायो नामा बे होनबानो जागोन ना सोरबा मानसिखौ बारे बुंबाय थाब्लालाय मा आंहा बिदि देहायाव नाङा आरो बाराबाथ' मेहेर आं सानलायसो लांबाय नोंसो आंखौ हायना मुलि होनानै लादों नामा थाव होदो आरो बिदि बुंब्ला माबोरै जागोन आंबो मा खालामनो नोंनि आइयाबो आंखौ बुङो नालाय आंबो नोंखौनो बुंसै नामा सानबाय माने बिनि दायखौ नों आंनावसो हेगारसै नामा माब्लाबा समाव नोंबो अख्रा नालाय बुंनो गोनां जायोना एनिवे ओमफ्राय मेहेर आबौआ एसे मोजां मोननानै लिंदों आंबो जेराव नोंनिनो हिनजाव जाहैबाय आबौनि खोथाखौ आं दानो साना बिसोरबो जोंखौ खाथियाव थाजानो लुगैखागोनानो जेराव बिसोरथ' बायदि नंखायाना मिन्थिखागौ दे आरो माथो औ ओमफ्राय हाबानि एसे पार्टि होनो नागिरदोंना जोंनि हाबानि थांगोन जों सानैजों आरो माथो दे आंथ' गावनि फिसौला सासेल' थामाम अनखायो बे आंनि आबौआ बिराद अनखायोलै आबौआ आंखौ दे मानोथो अना जानो मा आबासान हो बांद्राय अनबाबो खर'आ देरो होननाया बेनो जाबाय दा नोङो मोजां मोनथारबाय दायो बेबायदि नङालै आयै हामाखौबासो लोंनानै जुमाय फेदो नोङो नाथाय बेफोरो माने आंनो मोनथियासैलै आयै आइ एम स' सरि लासिं आंनि फिसालाया मालाबाबो जौ लोङामोन दै जि लाजिनोसो ओंखारबायहाय आं आबा नोंखौ नोंनि नोमाया लाजिनो ओंखारबाय नै आबा गन्थंआनो जौबाय आंना मानि दुखु मानि टेनसन मानि दाहा नोंलाय हो ना नोंबो बे मेहेर आबा बायदि जानो सानदों जायो नामा आयै फंबायनि हाबानिसो एसेलै रंजानाय बाजानाय गासैबो बेफोर निसाजोंल' जाया आबा गोसोफ्राव फुरथि थायोब्लानो मोनथिबायना बेफोर निसाखौ नांलाया ओरैनो निसा जालाबायखायो दे नांगौथाय नोङो एकदम मोसानो हायामोन मेहेरनि हाबानि नोंनालाय लोंनानै होरलां होरथां आबा जौ फाग्ला जानो सानदों बे या बेथा मदारु जानोसै जाथारालै आयै मानो जानो आंलाय आं बेफोरखौ खुगाखौनो होखायाना आबा अब्लालाय नोंनि आथुमायासो लोंदों खोमा ने मोननो लुबैदों बे बिमाजो खोमाया खेब गोख्रैनो खोमाफोरा खेबगोना खेबा नों गथ'आ आइनि समाय होननानै दिनैनिफ्राय लोङा होननानै खोमाया खेब आरो गोख्रै जिरायलाय सिखारलाय खालाम नाथाय आं बुंखाबायना आयै दिनैनिफ्राय खालामला होननानै आंथ' जेबोखौ मिन्थिला आबा फेगुलायनो लोंदोंना नोङो दे गोख्रै सेंग्रा देरबालाय मा जादों आबा नोंनि नोमासो आं नोमा जानला मानला गाज्रि लामायाव थांनो नागिरदों बियो दे बुं दिनैनिफ्राय लोंला होननानै बुं आं दिनैनिफ्राय लोंलालै आयै मालाबाबो बेबायदि खालामला आंखौ बे खेबसेखौ निमाहा होदोलै आयै मोजां बुस्थु सानथारदों बियो आंजों गोरोन्थि जाबायलै आयै आइ एम रियेलि सरि मिन्थिखायो नोंनि नोमाया बेफोरखौ मोजां मोना अब्लाबो बेफोरनिफ्रायथ' हुदा जालांनो हमो नोंनि फंबायखौबो बुङो आङो नाथाय बेखौथ' माथो खालामबावनो नाथाय नों नोमा जुरिखौ सिनायाखैनो बरिया दे एसे जगाफ्राथ' खालामखाबाय र' 15 आगस्ट जाथारनोसै ना होमबाबो थिनथिलिया जानला मोनला ओरैनो हगारहरा ना दिनफोरखौ जेब्लायबो आं माबा नङा
जाथारो आरो मानोनाथ' आं मानसियानो बिदिनो ना ओइ थुनथुलि माथो आसोल नोंसो फैबावबाय माथो जोंनाव फैयाबा मा खालामनांगौ थुनथुलि मा खालामनांगौ मोनथिगौ ना दहाय फुंनिफ्राय फन हरगासिनो आङो बेसेबां मेसेज बेसेबां मिस कल आरो बेसेबां माबा माबि हरना दोनदों आङो नाथाय नों मानो जेबो हरा मानो रिप्लाय हरा मानो जेबो बुंहरा फनबो हमा आर'नाइफालि लाखाबाय नोंनोबो थियारि जादो खासनहैगोन आं साननैनि उनाव थोद मिस्टार मा सानदोंमोन नोंलाय खासनहैगोन आं साननैनि उनाव खासनहैनानै थिनहरफिनजायाबानो जाबाय नै जाम्बि जाम्बिना जाथारलायबाय थिंगोरा अबेनि लाखिगोन हासो नोंखौ खासनहैमालाय आयु आंनि जानो गोनां बिखुनजोयाबो खम नङालाय माथो लाखियासो जागोन अबा थुनथुलिखौनो एकदम मिथिनाय बायदि बुंखायो बियो नोंनि नोंनाया मिथियाबासो मिथिनाया थुनथुलि आयु हाबाबाबो फैदों जिरायनो बेसेबो होबाय बायासैहाय बे थङालिया जेबो नङा दे आयं ओरैनोसो फैदोंमोन आङो माने नोंसिनिथिंजायनो ओरै मोनसे खामानियाव थांनांगौमोन आरो ना बेहायनो दसे नोंसिनाबो खाथि नालाय हाबलांसैलां होनना फैबायलां दे होमबालाय दसे जिराय बाबु बेथ' जेबोखौनो रोंला बुद्धियानो बहा गोमाखो जादों नंदारदों बे आंहा दा जिरायनो थिनगौमोन आरो ओमफ्रायथ' आयै अमा आदार हांसो आदार दाउ आदारखौ होदोंना होआखै नोङो ओरैनो जिरायनासो मबाइलासो थुलाबाय थाबाय नामा हेल' डार्लिं माबा आङो नै थुनथुलि जानाय बायदि मोनथारदों अबाव डार्लिं होनफेरखो आंलाय माबा ओरै मबाइला थुबाय थादोलाय माबा टिलिं टुट टिं टिं माबा माबि बेफोरबायदि गाबलाबाय थादोलाय आथ' आयै हाय खाफालबाबो मिथिबायना आं खिन्थाथारसैहाय दसे थादो माबा जालायबाय बिना हाय बाबु हामा होनबावनो जोंहा नानिया एखेबारे लेथिं थांनाय मानि लांफायोहाय मबाइलखौबो मा होनखो थुस थुनथुलि एसे दोनथ'नांगौरा फनखौबो माथो नोंनालाय मा एसे जुदाब्रा बाबु सियार लायग्रोनि आङो आरो ओंखामाबा संदोंना सङाखै संदोंना सङाखै बे आं मैद्रुजों आरो दालिखौ संनो खिन्थादोंमोन ना सङाखैबा माथो ओमफ्राय संनानै जाखांलायबावबाय आं एसे आसोला ओमफ्रायथ' ओइ थुनथुलि मानो हमाखै होनगासिनो आङो आरे बा नाथाय ओमफ्राय आं हमदाम नङा मा नांजाखो बांद्राय देखायदों लेबेल सानसेरां जाम्बा जाम्बायानो जाथोंसै माथो खालामबावनो बेल' नंबा नों जेवबो फाग्लाबावना आंजों दा मोनबायना आंजों होमबाबो नों आंनि फनखौ हमनांगौमोन ना मानो नों दुखु जादों आं फन हमिनि उफ दुखु जादोंथ' आरोलै आयु हाबाब नाथाय मानोखौथ' मा बुंबावनो थुनथुलि मा होनबावनो दे नोंबो बेबायदि खालामनाङामोन ना अबाव गावालाय ओमफ्राय मोनियाव हेल' थुनथुलि सना आं सानसे आं बुंनो नों आंनि माथोखौ सिनायाखै आयु हाबाब सना आं नोंखौ गोसोखांथारबायलै थुनथुलि सना आंनि आरे बा सानसे आं बिदिबो फैलायलायो आरो जौ लोंनानै आयु जोंखौ दिनैसो मोनथिबाय आं दिनै नङा मैयासो मोनथिबाय आं एसे मिस्टेक माने बिदि नङा आङो नोंनिखायसो माखौबा थुनथुलि सना आं नोंनि सना आरो सना ओइ थुनथुलि माथो जाखो दे मैयानो थांबाय हांगार जालांबाय बाद दे बाद दे नो आं नोंखौथ' रेकर्ड खालामदों मालाबा नोंखौ एदावगोन आं जानोसै थुनथुलि सना नोंखौ एदावखागोन आं आया बिबा मा बुंखो आंखौ रेकर्डसो खालामबावबाय बे ओमफ्रायथ' नै आंना छोट' मोट' बिजनेसआ जागायसिगोनलाय आरो बेफोरलाय मा जालायखो मा खालामनांगौ जाखो बेफोर दावदैखौलाय आजे दालायथ' 15 आगस्ट जासिगोन ना बेखायनो बै अफिसथिंजाय ना एसे साहा दखान हैनो नागिरदों आङो माबा साहा दखान हैनोसै घुगुनि पापर ओमफ्राय फिथा एसे लांसै साना भाजा मटर भाजा बेबायदिनो लांसै आरोना दावदैखौ रुनोसै मामलेट बानायनोसै एसे माबा थिंख्लियाव सोनो नांगौ ना आरो गय फाथैबो होनोसै नङा होमबा बैयाव डिसि अफिसथिंजायबो थांगोन जुस थुनथुलि नों दखानसो होबावसै 15 आगस्टआव आरे मा 15 आगस्टआव आंथ' बैसागु लक्ष्मी फुजा बैसागु बिदिनो माबा माबि एसेफोर माबा जायोबाना आं थांखायोथ' दखान हैयो बैसागुआवबो मालाया फांसन नायनाय इन्जय मोसानायाव इन्जय खालामबा आंहालाय दखानावसो बेस्थ'लै आया मानसियानोथ' थोद थान्दा बरफखौथ' फानखायोनोखा माबा 12 भाजाखौबो फानखायोनोखा आरो दखानसो हैबावनोसै बियो थोद आं सानसेरां नोंबो हाबफैबानो जाबाय आंनि दखानाव घुगुनि जाफैबानो जाबाय दै आरो आन्दा
मा जाबावगोनलै सर मा जाबावगोन tamam be आथुसोनामोन नोंथांमोनाबोथ' जोंनि भिडिअखौ नायबाय थायो नङा होमबा माने जोंनिनो नागिरि सासे आगै साबस्क्राइबारनि बार्थडे दङनो दिनैहाय नै थुनजिलिनिफ्राय एकदम गोसो गोथारै आगै आंनि सना लोगो आंनो विश खालामहरनोसै हेपि बार्थडे टु इउ सना दै हेपि बार्थडे अब्ला बार्थडे गार्ल सना जोंबो थांनो हानायबाथ' थांजागौमोनलै एकदम फुल धामाका मस्ति आरोना औ नङाबा आरोथ' आं मिन्थिखागौ बे आगैया जोंनि भिडिअखौ नायबायानो थाखायो आरो नायाल' कमेन्ट्सबो खालामबाय थाखायो आरोना बेखायनो बिथांनि स्पेशेल डेआव जोङो माने एसे विश खालामहरबाय आरोना आरो सासे बिथाङाबो बुंहरखादों आरोना 17आव बार्थडे फैगासिनो होननानै जों एडभान्स बुंहरखाबावनोसै आरो माने बिथाङाथ' लिंहरबावदोंसोमोन स' थेंक इउ स' माच आरो हेपि बार्थडे दे जोंनिफ्राय माने गोसो गोरबोनिफ्रायनो लाभ इउखा आरोना फैनो गोनां बार्थडेनि थाखाय हेपि बार्थडे दे होमबा हामा मोनलायनो नांला जोंखौ जों थांदोनसैलाय दै आमथुथ' लोगो सना बार्थडे केक आंबो ओजों खाथियाव गैया मालाय मा जादों गोसो सिंजों ओइ नोंनाबो थुनथुलि